खालामो आरो जोङो जे दैखौ लादों आफा बे दैया साधारन दै नाथाय जोङो थख' खालामनानै लाबोनायनि उद्देश्यआ बेनो जाहाथे नोंनि बोरा थायो नोंनि गोथार जिउजों नों बे दैनि सायाव परिपुर्ण खालामदो बे दैया जेन' गोथार जायो बोलोगोरा दै जायो आरो बेखौ सारनायजों जेन' जिफ्रा गोदान जायो आरो बे पेन्डेला जेन' गोथार जायो आरो बेयाव बयबो गोजोनना रंजानाय मोनो आरो नोंनि गोथांनि रावफोरखौ जोङो सोलोंनो हायो आरो गासै मावजानो गोनाङा जेन' मावफुंजायो जों नोंनियाव गथायनानै बिबाय प्रभु जोङो जोंनि बिनायखौ खोनासंदो आरो बेबायदि गोजोन थासारि देरा नोङो खालामदो प्रभु जों नोंनियाव बिबाय आरोबाव जानो फिथा खादों आफा बे फिथाखौ जों हास'नानै बेखेवसिगोन बेनिखायनो बै आफानो गावनो लोगोसे थानानै बे फिथाखौ हास'नानै नोङो बे पेन्डेलखौ बेखेवनानै होदो बेजों नोंहा मान आरो समायनाय जाथों आरो जों साफ्रोमबो गोजोननाय रंजानाय जाथों बेखौनो नों बिफानाव गेदेर खरसा खालामनानै बिबाय जोंखौ पापनिफ्राय बासायग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन।